खुलुमबाय आंनि मुङा कामेस्वर बर' आङो नैबे मानास सेरफां चेनेलनि गेजेरजों फैबाय थानाय बैसागो बा गोदान बोसोरनि नोंथांमोननो गासैनिबो आंनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो नैबे खाबुआवनो आङो आंनि गेदेरफोरनो आं खुलुमनाय आरो उन्दैफोरनो आंनिफ्राय अननाय मोजां मोननाय आं जासिहरबाय आसा खालामो नैबे बैसागोआव बा नैबे गोदान बोसोराव नोंथांजों लोगोसेनो नोंथांनि न'खर आरो गासिबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां खौरां बा मोजां रादाब लाबोनानै होफैदों आं बेखौ गसाइनि सेराव आरज गाबबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथांनि देहा मोदोम सोलेर गासिबो मोजाङै थाथों आं बेखौबो गसाइनाव आरज गाबबावो जों मिथिगौ जों एबार बैसागु गाजा गोमजायै जों फालिनो मोननाय नङा कभिड-19 बा कर'ना भाइरासनि जोहै बेखायनो नोंथांमोना भाइरासनि जाखिनि नेमखान्थि बेफोरखौ मानिनानै सोलि जेब्लाबो आखाइखौ सेनिटाइजारजों बा साबोनजों सु खुगायाव मास्क लागाय आरो जिखिनि ससियेल डिस्टेन्सिं जिखिनि जोंनि से मिटार गोजान थानाय बेखौ जों खोब मानिनानै सोलि अब्ला जों नैबे भाइरासखौ जों बारग'नो हागोन आरो जोबनायाव नैबे मानास सेरफांखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो